दिनै बालाजी मन्दिर सिङाव गुवाहाटीनि कामरुप मित्रनि सिङाव दिनै गोदानै दाजानाय खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशन होननाय बे आफादनि थांनाय 4 जुनाव दाजादोंमोन नैबे अडिटोरियाम हलावनो आरो थिग दिनै सेन्ट्रेल कमिटि वर्किं बडिनि बा वर्कार्सनि आरो पर्टफलिय'नि दिनै अटेकिं जागोन सरबांसा लानायनि हाबाफारि दं दसे उनाव जागायसिगोन बिनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बिटिसिनि बायजोआव थानाय जा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिथांमोननि जा हाबाफारि बिथांमोनखौ नोजोर होनानै जोङो जाहाथे खौसेथि बर' सुबुं आफादनि अनगायै गुबुन मोनसे आफाद जोनोम होदों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोजाङै दिथा लाखिनो आरो जौगाथाय लाबोनायाव जाहाथे समानै मोनथायखौ जाहाथे मोनो मोनफ्रोमबो जिल्लाया गासैबो बर' माहारिया जोंनि गांनाय उखैनाय गासैबो जेंनाखौ जाहाथे सुफुंजोबनो हायो बे मोनसे प्रेसाराइज ग्रुप हिसाबै जोङो बे खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दानाय जादों आरो दिनै सरबांसा लानायनि हाबाफारि एसेनोसै। ओरैनो मोनबेसे जिल्लानिफ्राय दासिम जोङो 14 डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बाहागो लाफैदों आरो माखासे बिथांमोना फैगासिनो दं जिहेतु बयबो नोंथांमोना मिथिगौ अखा हानाय बोथोर गायनाय फुनाय बोथोर बिथांमोना माखासे फैनो हायाखै अब्लाबो आसा खालामदों बिथांमोना जोंजों लाइनाव दङ गासैबो फैजोबगोन आरो दैदेनगिरिखौ जोङो समानै बिथांमोननोबो होगोन। जों आसा खालामदों 500निफ्राय 600 बे रोखोम 500निफ्राय 600 सुबुंखौ जोङो हांख्रायदों आरो दिनै गायनाय फुनाय आं बुंखाबाय गायनाय फुनायनि बोथोर आरो अखानि बोथोर बेनिखायनो जोङो बारा लिंथुमाखै बेखिनिखौनो जों लिंथुमो।